दिनै हालौथिदोंमोनलै लोंदो हा गोदो फुरथि खालामना दोनदों हा हामा दामोनसै नै लोंबाय थादों आङो हा। हामा मोनो हामा होनालै गाज्रि गाज्रि। गाज्रि मोना दै हा नै जौ लोंदाखै जौ गिसि हा गोरान नङा गिसिसो। उदिखौ माबा थान्दा खालामनाय नामा? उदैखौ थान्दा खालामबायब्रा गुसु खालामनाय। मा लादो आरो दा? संख्रि लादों संख्रि लादों दा संख्रि गोबाब होनदो। गोबाब बुस्थु लादोंब्रा। गोबाब गोदै। गोबाब गोदै गोखै गासिखौबो लाजोबो आं। गोखा गोदै। नोंलाय गोदोरसिना फिसासो दा नों जौबो लोंदो आलुबो जादो। बैखौथ' नुबोला फिसासो होनो मानसिफ्रा बैखौ गोदौ। बयखौ दा बैसोआव। बैसोआव गोदोरब्रा। गुबुना बुजि मोननाय नङा दे जोंनि सानजारिखौ। नुनायाव उन्दै होनदों। नुनायाव उन्दैब्रा। हायजिं ओंखारबाय होनदों। हाजोआव मोनब्रै मोनबा जाबायब्रा। हाबा जादोंना जायासै दादिया? जायासै। जायासै। हाबाखौ संसार जानायखौ गोजौआव दोनबायब्रा आङो। एसेबो गोसो गैला होमबा संसार जानो? एखेबारे एसेबो गोसो गैला आङो। मा दुगैयाखै नामाब्रा नोंलाय? दा दुगैदोब्रा। माथो मानलु मानला। ओइ माबाफोर जादोंब्रा सुबथि जादोंब्रा आङो। बाय बाय होनदो खनसे।